आं हायो होननानैसो बे खामानिखौ मावनांगौ आरो गेलेनांगौ आरो जिबनाव थांखि थानानै बेजोंनो आं मोनसे माने आइकन जागोन बा एगजाम्पल जागोन बा आं माबा मोनसे समाजाव गुस्लायनाय लाबोगोन होननानै बे साननानै थानांगौ। जेरै गेलेमु आयदायाव नै एबारसो जागासिनो दङ हिन्जावफोरनि गेजेरावबो अंकुसितामोन आरो नैबे मा होनो फैलाव आरो जमुना बिथांमोना दा हारियानायाव दङ। बिथांमोना गेलेगासिनो दं आरो बिसोरनि राउन्डआव दिनैहाय आं दिनैसिम लेटेस्ट आपडेट मोननायाव फैलाव बसुमतारियाबो दिनै सेकेन्ड राउन्डआव देरहानानै दा दङ। निस्सय जोङो बेफोरखौ जुदि इनकारेज खालामनानै हायोब्ला जेरावहाय अंकुसितामोन दङ आरो जोंहा मा होनो जमुनामोन दङ बिथांमोना गेलेगासिनो दं आरो जोंनि गेजेराव हलिचरना नायल' जाल' सासेल' जोंनि इण्डियान नेसनेल प्लेयाराव बेल' दङ। दा बेनि अनगायैबो बेवहाय सासेल' 10 जन 12 जनानो जों गासैबो मानसिफोरा बेयाव बाहागो लाथों। गेलेनायनि जोंहा मोनसे जोंनि जिनाखि गेलेनाय बर'नि देहा आरो जोंनि टेकनिक बेयो मोनसे नेसनेल लेभेलजों गेलेनो हानाय मोनसे जोंहा टेलेन्ट दङ। दा बेखौ बाहायथों मोजाङै बाहायनानै ISL फ्राव 7 जन 8 जनसो बेबायदिनो खाबु लानो हानाय जाथों। अब्लासो जोंनि लाइमोनफोरा बेखार जानाय नङा। ओमफ्राय आरो यां जेनेरेसना बांसिन इन्सपिरेसन मोनगोन। बेखौनो आं दिनैहाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गेलेनाय आयदायावबो ओंखारबोनांगौ आरो बेखौ मोनसे पार्ट अफ लाइफ मोनसे बे आंनि पार्टसो बेखौ जों बेजोंनो जों मोनसे जाथिया सिनाय जाबोनाय। दा बेखौ जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ फोथांनानै लाखियो बा इनकारेज होयैनि जेबो मानि गैया। आं नुबोबाय थादों जेसेबां थांनाय बाराव रेगा माबा खुंदों बेबो मोनसे प्लेटफर्म जायखौ लानानै जोङो दिनै लाइमोनफोरा गावनि कालसारखौ खननाय दामनाय देनाय दिनै देंखो मोसानायजों दिनैहाय गोबां लाइमोनफोरा दिनैहाय मोनसे स्टेटास फैदों। जों नुदों जों हाग्रायाव थादोंबाबो आरो देंखो मोसानाय टाइमखौ आंनो बै एबसुनि आन्दाराव आंनो फार्स्ट खुंजेननो मोन्दों आरो जोंनो अनुराधा पटलखौ लाबोनाय बे मोनसे इनकारेजिं। खारन जों बुंनो हाया जे बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ लायाखै, लागोन आरो लादोंबो। दा बेनि गेजेरजों दिनै बेनि दैदेननायाव दिनै गोबां मानसिया दिनै गावनि टेलेन्टखौ माबा मेथाइ खननो प्लेटफर्माव आरो थांना थानायनि लामाखौबो जों दिनै नुनायखौ मोनबाय। दा बेनिखायनो जोङो आरो फरायनाय बिथिङावथ' जों दा गोबां जोंनि लाइमोनफोरा गोजौ थाखोनि फरायनाय मानसि दंसै। आवगायनि समाव जोंनि गामि ओनसोलाव BA खौ सानबाबो मोनामोन ना दा नायदो। आरो नैबे जेनोखि बिटिआर गभर्नमेन्टनि जेनोखि हेफाजाब जेरैहाय स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ मास्टार थिसननांगौ बेफोर खामानिफ्रा जागासिनो। दा बेफोरो जुदि वेल फांसन जायोब्ला आनादार 10 इयार्सआव जोंनाव गोजौ थाखोनि फरायनाया जोंनाव हान्ड्रेड्स जागोन गामि ओनसोलावनो। दा गामि ओनसोलावनो नाय BA MA गोबां दङ। आं बुंनाय बाथ्राया बे फरायनायजोंल' जोङो माबा जाया। जेनेबा आं बेखौ मोनसे बुंनो सानदों जोंनि लाइमोनफ्रा MA BA फरायबाय मोनसेल' लाइनजों जोङो थाङो। वेरेस बियो जोङो गेलेमु आयदायाव गावखौनो जुदि फ्रात फ्रिट जायोब्ला बेयावबो थांनो हायो। वेरेस कालसारखौबो बियो जुदि गावनि लाइनजोंहाय माबा मोनसे जों थांना थानायनि बेखौबो दिन्थिफुंनायनि गेजेरजोंहाय जुदि हायोब्ला बेजोंबो थांना थानायनि जों मोनसे लामा होनाय। जोंनिया मोनसेल' लाइनाव सिथाबनानै थानायखाय जों माब्लाबा MBA बेखार होननानै बुंनाय जायो। थ' आं बेखौनो बुंदों आरो आं नुबोदों गुबुन देशफोरावबो मोनसेल' खामानिखौ बिसोरो नांथाबनानै थाया। बिभिन्न गावबागाव कुवालिटिखौ लानानै बिसोरो आवगायलाङो। दा बेखौनो आं खावलायनो हादों लाइमोनफोरा सिङाव थानो नाङा जे आइ एम उइक आं हानाय नङा होननाय बे शब्दखौ फैनो नाङा। आं हायो होननानैसो बे खामानिखौ मावनांगौ आरो गेलेनांगौ आरो जिबनाव थांखि थानानै बेजोंनो आं मोनसे